耐心とはシャティにかかわりきフィルカ耐心とはシャティにかかわりต้องรีบต้องไทยคือริคาทานชามันยานีต้องไทยต้องรีบต้องไทยคือริคาทานชามันยานีหายุมุรุมุรุจอราชาเชลัยฟุรุหายุมุรุมุรุจอราชาเชลัยฟุรุอาใจข้าโบชงโกnang manishulu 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 bir bikram mubaga bir bikram mubaga bir bikram mubaga bir bikram Bir Bikram Mubagra Bir Bikram Ki fil kha Nai shin to ma Shanti ni Kha ka ma ni Khang kiri khang bumong kiri khang tong gerong gerong yani Khang kiri khang bumong kiri khang tong gerong gerong yani Hoda no thum shawi da pha no mang liwi Hoda no thum shawi da pha no mang liwi Bo shang ko tori ma nang funog lang na funog lang na funog lang na funog lang na Bir Bikram Mubaga Bir Bikram Mubaga Bir Bikram Mubaga Bir Bikram Bir Bikram Mubaga Bir Bikram Sung kini sini kumulung press club ni bising tui balai khatum khazani bising tui Maharaja Bir Bikram Kishore Maniko Bahadur ni Philra Chitham Asaima Shano khatum khazani bising tui singoro yasaklai mankha aban bagi specially ang sini press club nengui haseni joto lukurokno khaka hamtai hambai maya pharo teo bo haikino tini o sini Bubagrani Asaima Shalno arrange khainai sini press club ni takuk omollo tai takuk Benjamin borokno hambai marbo borok khorokni ni sai tokung bai sing tini obo haike Maharaja Bir Bikramno muitu khlaiman kha जों गतनो साइमानो महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुर जिनि 184 बुबाग्रा रंनि बिसिङाव बायथाक बुबाग्रा बिनि सामुरमते जों बरम दै बनमयदु खालाय जों दिनै अ सामनाय यासाखलायखा दैयाव बाहायगोन हासे गोनाङै जों नुगैमानखा गोबांमा अर्गानाइजेसन गोबांमा मथा गोबांमा बदल क्लाबनि बिसिं दैयाव सामनो दालबिदाल मेरेमबाय दालबिदाल सामुंबाय यासाक जगै दंमानि जों साइमानो जराबो हासेनि सिखलारक हासेनि जरायरक गोबांखौ जरायरकनो ड्राग्स बाय कबलजाक महाराजानो मुइदु खालायमानि लगे लगे जों ससियेल एक्टिभिटिसनि बिसिं दै हासेनो सिखलारकनो दालबिदाल सामुंनि बिसिं दै खेला दुला बाय थोंमुंबाय सामुंबायखे जों अ ड्राग्सनो केबेंनानि गायसानना हार मङाबो जोंनि प्रेस क्लाबनिखौ
aboni bagai haseni lukurok nabon koinani musungo जों महाराजनि आजाइमा सालना फालायमानि लगे लगे चीनी लुको हाम सामंनि बिसिङाव जतनि गदरखौ सामंके ओ ड्राग्स हाय हामियानो केबेंगै जों चीनी सुसाइडिनो मोनथाङैना रगनानि आं कखनानि बागै कोइनाय जे प्रग्राम अर्गानाइज खानेरा फरम बिसे कखनालाय फैदा बुलिया जतनना हामबाय चीनी प्रेस क्लाबनि मेम्बार दाय अजागा जे मानजाक फैनाय जत चीनी सामं दाङै सोंबाय नगिरि दंनाय दंनाव जों दिनै 113 इयार्सनि बार्थडे सेलिब्रेशन खायदङ चीनी महाराजा जतनसाय बायथाक जे चीनी त्रिपुरा हास्टेनाव नायखलै थांनाय बनि जों मुफुमु नारायणा बागै जों बार्थडे सेलिब्रेट खायगा ओंखाय जों अनेक खावो तंथगो जों बाहाय दिन रक जों सेलिब्रेट प्रति बोसोर खायमानै थांगौ बा जों फिउचाराव तेबो बाहायके जों जागा जागा गोबां खालि ओंखाय आबो चीनी कुमु कुमु दंमोन होननाय जों खागावो ओंखाय जों पाइफेलाया हामबाय मारो जों चीनी दुखु खस्थनि बिसिंफोरनो बा चीनी कर'नानि टाइम रखौ जों जागा जागा ताबु बनि बार्थडे न सेलिब्रेट खालि दंलायो बनो मुइतो खायै चीनी हास्टेनि राजानावनो जों ताकफोरनो जों बरन लुबै सिनिमु चीनी तना नांगौ आउन बागै जतनना हामबाय जे जार जार जागा गोबांमा सेलिब्रेट खायदंनाय रंनोबो दै त्रिपुरा हास्टेनि जत लुकुरंनो जों चीनी प्रेस क्लाबनि हयते जों जतनना हामबाय जानोबो ताइ जे मानजाया रंनोबो जों चीनी प्रेस क्लाबनि मेम्बार रं जे मालाया रंनो जे मानजाया रंनोबो जों चीनी बखाक्तै जों बंनि हानिबो जों रंनोबो हामबाय करुओ जे नगो नरक असुबिदा रोङै फाइमि आफानो जों वानसो नरक जों मैने लगिन दङ होननाय ओंखायनो जों दिनै खुमाला लायै जों अरगा बनर मामदिव खुम मगलायखा ओंखायनो चिकनसा प्रग्राम खालिफोनो जों बनो मुइतो खायनो हामजागै प्रति बोसोर जों खायनो आबा हायके जों जायथलेन बसकां बोसोर ते गतर रखे खायनो वानसो लेन हामबाय आमसोना